खुलुमबाय आंनि YouTube चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ होननानै आंबो मोजाङैनो दङ दिनैनि भिडिअआवहाय आं अनलि नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनो नागिरदों फोरमायनो नागिरदों जे आङो आंनि प्रेगनेन्सिनि मास मोनथामखौ मारै बारग'होखो माबायदि फिलिंस फैदोंमोन आंनावहाय मा सिम्पटम्स नुजादोंमोन बेखौ नोंथांमोननि सेरावहाय फोरमायनो सानदों बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय माने आं जेब्ला प्रेगनेन्टमोन माने दासिमबो अके माने जेब्ला फार्स्ट प्रेगनेन्ट जायो अब्ला माने ओरैबायदि जायो आरोना माने मोनथिनो लुगैयो मानसिफ्रा माबायदि फिल मोनदों माबायदि सिम्पटम्स खौ बिथांमोना फेस खालामदों बेफोरखौ मिन्थिनो लुगैयो आरो बे मिन्थिनो लुगैनायावहायनो जोङो गुगोलावहाय सार्च खालामो बेनि उनावहाय इउटिउबफ्राव सार्च खालामो ओंखायनो आंबो सानबाय जे आंबो खालामनायनोसै नामा होननानै आं सानबाय आरोना आंबो आंनि माबायदि मोनदों बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनानै दोनसै जाहाथे सोरबा गोदान नायगिरि बिथांमोना जेब्ला प्रेगनेन्ट जागोन अब्ला माने हेल्प जायो आरोना हिन्जावफोराथ' नागिरखायो नालाय बेबायदिखौ ओंखायनो आङो बे भिडिअखौ लाबोबाय आरोना दा लास्ट भिडिअआवहाय आं नोंथांमोननो देखायखादोंमोन बेयो माने बै समावनो लानायमोन जेब्ला माने जोङो फार्स्ट टाइम मिन्थिदोंमोन आरोना ओंखायनो आङो ससे माखासे भिडिअ लानानै दंमोन बेखौनो मिलायनानैहाय नोंथांमोननो देखायबाय आरोना थ' दायो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय गिबिनिफ्रायनो फोरमायनोसै मास मोनसेखौथ' जेबो मिन्थिखाया हमनो हाखाया आरोना जे आङो प्रेगनेन्ट होननानै रावबो हमनो हाखाया बेखौ बे समावहाय मास मोनसे जेब्ला दङमोन बे समावथ' जेबो फिल्स फैयाखैमोन आरो बिदि सिम्पटम्सबो नुजायाखैमोन आरोना आंनि गोसोआव थानाय हिसाबै बे समाव जोङो बेरायदोंमोनबो ओंखारलांदोंमोनबो गारि गाखोनाय जादोंमोन मादोंमोन खिन्थु जेबो थाल मोनाखैमोन आरोना बे समावहाय जेब्ला मास मोनसेनि उनावहाय जेब्ला टेस्ट खालामनानै नायो अब्ला माने पजिटिभ मोनदोंमोन आरोना थेवबो माने गोसोआ फोथायनो गोब्राब मोनदोंमोन मानो होनब्ला माखासे मानसिफ्रा बुङो जे मालाबा बियो फल्स पजिटिभबो देखायो होननानै आं प्रेगा निउसावहाय नायदोंमोन बेहाय खनसे नङा खननै नङा आं गासै खनथाम नायदोंमोन फार्स्ट खनसेयावहाय आङो मोनाबिलि समाव नायदोंमोन खिन्थु बे समावहाय माने पजिटिभ ओंखाराखैमोन आरोना ओंखायनो आङो सानबाय नंला दे बेयो होननानै ओमफ्राय आरो खनसे माने नायबावथारनोसै होननानैहाय नेक्स्ट डे आरो खनसेबाव नायनाय जाबाय आरोना खिन्थु बे समावहाय पजिटिभ नुबाय थेवबो आं सानबाय मैयाथ' नेगेटिभ ओंखारदोंमोन दा मारै पजिटिभ ओंखारगोन होननानै बेयो फल्सबो जानो हागौ साननानै आङो आरो खनसे नायफिनबावबाय आरोना खिन्थु बे समाव नायफिनबावनायावहाय पजिटिभखौनो नुबाय आरो थ' अब्ला आङो राजानो खिन्थाबाय बेथ' पुरा खुसि जादों आरोना ओमफ्राय थेवबो आङो होनबायखि मालाबाथ' फल्स पजिटिभ ओंखारो नालाय जोङो डक्टरनावहाय खनसे देखायहैनोसै आरो माने जों मा होनलाय बेखौ क्लियार जानोसै जे बेयो नंगौ ना नङा थ' जोङो डक्टरनाव थांबाय थांनायनि उनावहाय डक्टरा बिदिनो सोंबाय आरोना मारै मोनो ओमफ्राय माखासे टेस्ट लिरनानै होबाय ओमफ्राय आल्ट्रासाउन्डबो खालाम होनबाय आरोना बांसिनानो आल्ट्रासाउन्ड खालामा फार्स्टआव मानो होनब्ला बे समाव जेबो मिन्थिखाया नालाय ओंखायनो ओमफ्राय टेस्ट लिरनानै होबाय बिराद बुरजा टेस्ट लादों थैनि ओमफ्राय इउरिन टेस्ट खालामनाय जादोंमोन आरोना ओमफ्राय बेदिनखालिनो जोङो रिजाल्टखौ मोनदोंमोन ओमफ्राय आल्ट्रासाउन्डखौ बेदिनखालि खालामनाय जायाखिसै आरोना जोङो बे समाव क'क्राझाराव दङमोन आरो क'क्राझारनि आइ आफा हस्पिटालावहाय जोङो थांदोंमोन ओमफ्राय बेहाय जोङो माखासे टेस्टखौ खालामबाय ओमफ्राय रिजाल्टखौबो मोनबाय आरोना बेदिनखालिनो रिजाल्टआ नर्मेलानोमोन ओमफ्राय आंना मोनसे प्रब्लेम ओंखारदोंमोन आरोना इउरिननि टेस्टआवहाय बेनि थाखाय डक्टरा मेडिसिन लिरनानै होदोंमोन ओमफ्राय मोनसे मेडिसिनखौथ' स्टार्टिंनिफ्रायनो होनाय जायो आरोना बेयो फलिक एसिड होनो फलिक एसिडखौ जानांगौनो 3 months ना 4 months जानांगौ आरोना बेखौ आङो
जादों ओमफ्राय नेक्स्ट डे खालि जादोंमोन आल्ट्रासाउन्डआवहाय थांबाय माने मा जादों आं लाइफआव खनसेबो आल्ट्रासाउन्ड खालामफेराखैमोन आरोना थ' आं गिदोंमोन आरो जोबोद गिदोंमोन मारै मोनो बेबा बिदि साननानै माखासे साननाय फैयोथ' बिराद गिनो ओंखारदोंमोन ओमफ्राय बे समावहाय जेब्लासिम खालामाखैमोन आल्ट्रासाउन्ड अब्लासिम माने बिराद गिबाय थादोंमोन आरोना आङो ओरैबायदि थोर मावदोंमोन लोहो मावलायलायदोंमोन आरोना बे हाथाय मावग्लुंलायदोंमोन मालाबाबो मोनाखैमोन नालाय खालामजानो थ' ओंखायनो जानांगौ बिदि जादों आङो ओमफ्राय राजाखौबो सोंबाय माबायदि मोनो होननानै बेहाथ' मिनिबाय माने बेयावबो मोननो आरो जाहैदों गावहा ओमफ्राय बयनाबो आलदा नालाय थ' बेनि उनावहाय जेब्ला आंनि सम फैयो अब्ला आं हाबबाय हारसिंनो बेवहाय गार्जेनखौ सोआ आरोना थ' आं हारसिंनो हाबहैबाय ओमफ्राय बिराद गिनाय मोनदों आरोना ओमफ्राय नायबाय खालामबाय टेस्ट खालामबाय ओमफ्राय बुंबाय आरोना दे दाथ' नुजाथ'वा बिराद थाब फैनाय जाबाय थ' दा जेबो नुजाथ'वा बाखि खालामनानै होबाय आरोना थेवबो ओमफ्राय जेबो नुवाखिसै आरो जोङो बे समावहाय ओमफ्राय टेस्ट खालामनानै ओंखारबोबाय आरो थ' बिदिनो थायै नेक्स्ट जोङो जेब्ला 6 week जादोंमोन 6 week जानायावहाय जोङो खनसे आरो आल्ट्रासाउन्ड खालामबावबाय आरोना बेवहाय आङो नुबाय आरोना फिसा दटनो थ' आं माने हेपि जादोंमोन आरोना फार्स्ट नुनायावहाय मेगननिफ्राय मोदै गलायलायदोंमोन आरोना आं दा फिलिंसखौ माने फोरमायनो हायाखै आरो गोसोआवसो फिल फैयो नालाय आं दा खुगाजों माने फोरमायनो हायाखै नोंथांमोननि सिगाङावहाय आं माबायदि मोनदोंमोन ओमफ्राय ओंखारबोबाय आङो ओमफ्राय राजाया सोंबाय माबायदि नुदों नामा होननानै आं होनबाय औ नुदों थ' बेहाबो माने बिराद एक्साइटेड आरोना माने बे नुवाखै बिनि दुखु खिन्थु आं जे नुबाय माने दङ जे बेखौ मिन्थिनानै बियो माने पुरा खुसि जाबाय आरोना थ' बिदिनो बेखौबो खालामबाय ओमफ्राय दा आं नोंथांमोननो होननोसै 4 weekआवथ' 1 month जायो नालाय बेनि उनावहाय 6 week जेब्ला माने 2 months सोलिबाय थादोंमोन आंना अब्ला माने माखासे सिम्पटम्सआ नुजाथिबाय आरो माने आङो गोबादोंमोनबो 2 monthsनिफ्राय लानानैहाय 2 months सोलिबाय थानायनिफ्राय लानानैहाय बिथिं 3 monthsनि गेजेरसिम माने आङो गासै 7 बार गोबादों आरोना 7 बार गोबानाय गोसोआव दङ आरोना आङो ओमफ्राय जानायाबो बांद्राय जानो हाया जाहैबाय ओमफ्राय बेदरखौ नायनो हाया जाहैबाय आङो मुगैयो खिन्थु आङो मोनामनायखौ लानो हादों आरोना जानो बिराद बायो आरोना अनलि आं नाखौल' मोजां मोनदोंमोन आरो नाखौ हले जानो हादोंमोन आरो ओमफ्राय फिथाइ सामथाइ होदोंमोन ओमफ्राय खनसे ओरै जादों दालिम जादोंमोन आङो ओमफ्राय गोबाबाय नालाय ओमफ्राय आं सानबायदि दालिमखौ जानो हाया खोमा होननानै आङो दालिमखौ जायासै आरो खिन्थु माखासे फिथाइ सामथाइखौ बिदिनो एपोलफोरखौ आङो जादोंमोन ओमफ्राय बुटफोरखौ जादोंमोन ओंखामखौ आं बांद्राय जानो हायामोन बे समावहाय गाइखेरखौबो लोंनो हाया ओमफ्राय आङो बिदि जेबो जानो हायैलाय आं माने मादार्स हर्लिक्सखौनो जानोसै नामा होननानै डक्टरनाव सोंहरबाय आरो ओमफ्राय डक्टराबो होनबाय नोङो जानो हायो होननानै बुंबाय आरो ओमफ्राय आङो मादार्स हर्लिक्सखौ बिनानै लाबाय हासबेन्डनिफ्राय ओमफ्राय बियो लाबोबाय लाबोनायाव आङो जेब्ला माने एसे लोंबायना बिदिनखालि आङो गोबाबाय अके आं सानबाय आं मादार्स हर्लिक्सखौ माने लोंनो हाया थ' आंनि रिलेटिभ सासे दङ आंजोंनो समान बैसो आरो बेहा बेबि सासे दङ आरोना थ' माने आं बिनि सिगाङाव खिन्थाबाय ओरैबायदि जादों आं माने बिदि लोंनो हायाखै होननानै बे होनबायदि सोरबा लोंनो हाखाया 6 मास गाहामफोर जाहैयोबासो माने लोंनो हायो बिदि होनबाय आरोना बियो थ' आङो दायो लोंथ'वाखै मादार्स हर्लिक्सखौ जेब्ला 6 मान्थफोर जागोन आङो खनसे ट्राइ नायफिनबावगोन आरोना थ' बे समसिम माने आंहा ओरैबायदि जादोंमोन जानो हाया नायनो हाया बान्दा कबि फुलकबि टमेट' इभेन पनिर माने आं जायखौ मोजां मोनोमोन बेफोरखौ माने नायनो हाया जादोंमोन आरोना जानो हाया जादोंमोन
जायो आरोना भेज जायोमोन आङो फिथाइ सामथाइ जायोमोन खिन्थु बिदि बेदर सेदरखौ आं एसेबो गोसो जायामोन आरोना ओमफ्राय बिदिनो थार्ड मान्थसिम खुनुरुखुम थांबाय आरोना आरो माने खामानि मावनो बिराद बायो मेङो दसे दसेयावनो एसे फिसा फिनला खामानि मावबाबो ओरैबायदि मेङो माने मा होनो माने आंनिख्रुइ बांसिन मालाया बिराद खामानि मावगोन बिसोरो मेङाबाबो आं माने न' सिबनायावनो मानायावनो मेङोमोन आरोना ओमफ्राय संनाय खावनायखौबो आं जायखौ जानो मोजां मोनाखैमोन बेखौ माने आङो सङाखैमोन आरोना आइ बिखुनजोआनो संदोंमोन ओमफ्राय साननैसो आङो न'आवबो थाहैदोंमोन आइमोनजों ओमफ्राय बेयावबो आङो बेदर सेदर जेबो जानो हायाखैमोन आरोना खालि फिथाइ सामथाइल' जादोंमोन ओमफ्राय मैगं थाइगं जादोंमन बेफोरनोसै आरो खर' गिदिंनाय बेफोरबायदि जायाखैमोन खनसे ओरैबायदि जादोंमोन माने मलावनो ओरैबायदि जाबाय मेथाइयाबो लासै गाबो नालाय मलावहाय ओमफ्राय आंनि खर'आ ओरैबायदि जाबायना माने साफोकेटेड जाबाय मानसि बुरजा जाबाय ओमफ्राय बिथिंजाय बार मोना मोनबायना जेब्ला बिलिं खालामनो थाङो अब्ला ओरैबायदि खर'आ माने हाथारला आङो ओमफ्राय हासबेन्डखौ हमबाय आङो हमनानैहाय मा जाखो होननानै सोंबाय खर' गिदिंदों नामा होननानै ओमफ्राय गिदिंदों होननानै ओमफ्राय दसे जिरायबाय ओमफ्राय बे मलनि मानसिफ्रा दै होबाय आंनो ओमफ्राय दै लोंबाय लोंनायनि उनावहायथ' थेवबो जेबो खोनायाखै सोरबा माबा बुंदोंबाबो आं जेबो खोनायाखै आरोना ओमफ्राय गोबानसै जाहैबाय आङो ओमफ्राय जि नागिरनानै वाशरुमाव थांनानैहाय गोबाहैबाय बिनि उनावहायसो आङो स्रां मोनबाय आरोना बै दिनखालिनो फार्स्टमोन आरो आंनि गोबानायाहाय बिनि उनावहायनो आंहा एसे गोबानाय जादोंमोन गासै 7 बार जादों आरोना ओमफ्राय मोनसे खोथा खिन्थानो बावदों बे समावहाय आंहा गन्थंनिफ्रायबो थै गदोंमोन आरोना बे 2-3 मान्थ्सनि गेजेरावहाय थैया माने ओरैबायदि गदों खनसे गिलायलायदोंमोन आङो ओमफ्राय हासबेन्डआ नायबाय गुगोलावहाय बिदिनो आरो होनबाय कि जायो साफा सानै प्रेगनेन्ट मानसिफोरना बिदिनो जायो होननानै लिरनाय दंमोन आरोना थ' अके बेबो जाबाय सहायबाय खननै ना खनथाम जादों आरोना गन्थंनिफ्राय थै गनाया ओमफ्राय खर' गिदिंनाया बै खनसेयानो जाबाय बिनि उनावहाय गिदिङाखै खिन्थु आङो बिराद उन्दुनो लुगैयोमोन खिन्थु बांद्राय उन्दुनो होआ आरोना बे समावहाय गथ'नाव जन्दिस जाहैयो होननानैहाय ओंखायनो आङो दसेल' उन्दुदोंमोन आरो बे समावहाय भेक्सिनबो दङमोन भेक्सिन 2 होदों आरोना आं बेखौ गामियावनो लादों आरोना आंनि नामखौ बे गामिनि आसानावहाय एनरल खालामनानैहाय बिदिनो बिसोरो लेंहरोबा आङो भेक्सिनखौ लाहैदोंमोन आरो ओमफ्राय मुलिफ्राबो बेखौनो जाबाय फलिक एसिड आरो डक्टरा मा लिरनानै होयो बेखौनो जादोंमोन ओमफ्राय इउरिननि प्रब्लेमाबो बिदिनो हामदों डक्टरनिफ्राय मुलि जानानैहाय दा बेनोसै 3 मान्थ्सआ बिदिनो थांबाय आंना जानो गोसो गैयै ओमफ्राय मेंनाय हां लाखौ हाया मोनोमोन आरोना बे समावहाय बिराद खस्थ' मोनो ओमफ्राय आं खानायखौबो खाथबनानै लानायावबो बिराद खर' सानाय मोनोमोन आरोना दसे थाबायोमोन आरोना ओमफ्राय बे समावहाय प्रेगनेन्ट बायदि नुखाया मिथिखायो बयबो मानोना बे समाव बेबी बाम्पआ ओंखारा नालाय ओंखायनो थ' 3rd मान्थसिम बिदिनो थांबाय आंहा मोजां गाज्रिनि गेजेरावहायनो थ' बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय आरोना बयबो गोसो जायो नालाय मोनथिनो जे बियो माबायदि फिल खालामदोंमोन 3rd मान्थसिमहालागै दायो जेब्ला आङो प्रेगनेन्ट अब्ला आंनि लोगोफ्राबो सोङो माबायदि मोनदों मा जानो गोसो जादों ओमफ्राय रागा जोङोना जोंना रागा जोंनायनि खोथा बुंनो दासो गोसोआव फैदों बे 2-3 मान्थ्सआवहाय एसे माने खें जादोंमोन आरोना गोसोआ सोरबा माबा मोनसे बुंबाथाय जुदि आं फसायाबाथाय आं एकदम रागा जोङोमोन आरोना आरो बे रागाखौ हासबेन्डनावसो होनाय जायोमोन आरोना रावबोथ' गैया सोरखौ बुंनो नङा होमबा रागा जोंनोबो मानसि गैया रागा जोंबाथाय बेनावल' थाङोमोन आरो गासिबो सिबाय ओमफ्राय बेबो आंखौ बिराद हेल्प खालामदों खामानिफोराव खामानि मावनानै होफादों आंजों लोगोसे ओमफ्राय
बे रागाया दा गैथ'ला बाखि सेकेन्ड ट्राइमेस्टारनि खोथाखौ आङो उनावहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायगोन मानो होनबा दासिमबो सेकेन्ड ट्राइमेस्टारा जोबाखै नालाय ओंखायनो आं नोंथांमोननो उनावहाय फोरमायगोन बेखौ माबायदि मोनदोंमोन दायो फार्स्ट ट्राइमेस्टारखौल' आं नोंथांमोननो फोरमायबाय बे मास मोनथामावहाय आं माबायदि फिल खालामदोंमोन दा नोंथांमोना बोर साबस्रि हरबानो जाबाय जे आंनि फैनो गोनां बेबिया मोजाङैनो फैयो जाहाथे देहाया मोजाङैनो फैयो ओमफ्राय बेनोसै बोर साबस्रि हरदों आंनि देहायाबो जाहाथे थिग थायो आरो गासैबो थिग थायो आरोना थ' बेखौनो आं आसा खालामो नोंथांमोना जाहाथे आंनि सायावहाय बोर साबस्रि हरगोन आरो मा बुंबावनो नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला आरो बेबायदि जिरायनानै रायलायबाथाय माने जेबो मुभमेन्ट गैया गारा रायलायबाय थायोबाथाय बयबो नायनो बर जायो नालाय ओंखायनो आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय